खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै इसिं अखंनिफ्राय नैबे गोथार आर'नाइजों नोंथांमोनखौ बरनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन नोंथांमोनाथ' आंनि भिडिअ'नि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोननि अननाय आरो मदद होनाय आंखौ सापर्ट खालामनायनि गेजेरजों मोनफुंनो हानाय बे भिडिअ'आनो जाहैबाय नै आंनि साखाथियाव दङ नै Google AdSense Pin आरोना नै लोगोफोर नुबायना लोगोफोर दायो फाइनाली आं Google AdSense Pin खौ आं मोनफुंनो हाबाय जाबाय नोंथांमोननि अननाय मदद होनाय सापर्ट खालामनाय साफ्रोम रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं गिबियावनो बावहरग्रोनाय थाबाय स' लोगोफोर बियो जाहैबाय नोंथांमोन रायजो राजा आरो फंबाय बिनानावमोन साफ्रोमबो YouTube नायगिरि मोनसेगिरि बिथांमोननि मददजोंसो आङो बे Google AdSense Pin खौ मोननो हादों दे लोगोफोर बिनि थाखाय आङो गिबियावनो आरोबाव खनसेबाव गोसो गोथारै खुलुमनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ ओमफ्राय स' लोगोफोर आं बेखौ दायो आं नोंथांमोननि सिगाङाव आनबक्सिं खालामनोसिगोन ओमफ्राय बेखौ आङो बेसेबां थारिखआव मोननाय जाखो आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनोसै बेखौ आङो मेनि 4 थारिखआव आं एप्लाइ खालामदोंमोन 4 मे 2023 बे थारिखआव आङो एप्लाइ खालामदोंमोन बे Google AdSense Pin खौ ओमफ्राय आङो बेखौ माब्ला रिसिभ खालामनो मोनदों बेखौ आङो 12 आव आङो रिसिभ खालामनो मोनदों बेयो जाहैबाय 10 मे आवनो सौफैदों आरोना 10 मे आव सौफैदों ओमफ्राय 11 मे आव पस्टना पस्टआव लायदों ओमफ्राय 11 आव लायदों दे बेखौ पस्टना पस्टआव ओमफ्राय पस्टना लाबोबाय पस्ट मास्टारनो ओमफ्राय पस्ट मास्टारा एन्ट्रि खालामबाय ओमफ्राय पस्ट मास्टारा एन्ट्रि खालामखांनायनि उनाव आरो पस्टना बेखौ एन्ट्रि खालामहैखांनायनि उनावसो आङो बेखौ रिसिभ खालामनो मोनदों बेखौ आङो 12 थारिख मे 2023 आव आङो रिसिभ खालामनो मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय आं स' लोगोफोर भिडिअ खालामैया ओमफ्राय आं दिनैसो खालामनो सम मोनदों बयहाबो मोनफा मोनफा गावबागावनि सम मोननाय मोननाय थायो आरोना ओमफ्राय बेनिखायनो आं दिनैसो नै बेसेबांबा गोबाव थारिखनि उनावसो आं दिनै नोंथांमोननो आङो शेयार खालामनो एबा नैबे Google AdSense Pin खौ आनबक्सिं खालामनो सम मोनबाय आरोना ओमफ्राय बेबो नै दा दरा दरिसो खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर भिडिअआ मोजां जायाबो जानो हागौ नोंथांमोना स्किप खालामजासे नायलांबाय था आंनि Google AdSense Pin खौ बेसेबां बे जाहैबाय बेहाय जाहैबाय 6था डिजिट नाम्बार थायो आरोना माने एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट जानांगौनि थाखाय बे भेरिफिकेसन कोडखौ होनो गोनां जायो आरोना लोगोफोर बे नङाब्ला जेबो जाया ओमफ्राय बेखौ होखांनायनि उनावसो बिदिनो बेंक एकाउन्ट IFSC कोड बिदिनो बेंकनि डिटेल्स माखासे होनांगौनि अपसना बेहाय ओंखारबोगोन आरोना बेखौ होखांनायनि उनावसो स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि Google AdSense Pin नि भेरिफिकेसन नाम्बारा बेसे नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना आं Google AdSense Pin खौ नोंथांमोननि अननाय आरो मददजोंनो आङो मोनफुंनो हाबाय आङो जोबोद हेपि आरोना लोगोफोर आरो रायजो राजा YouTube नायगिरि अनसायगिरि लोगो नोंथांमोन ओमफ्राय आं बेखौ बिसिनाय जायाखै आरोना दासिमबो आं आनबक्सिं खालामनोसै नै ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय नै आंनि डिटेल्स दङ आरोना बेहाय नै आंनि डिटेल्स दङ नायब्लाबो जेबो नङा आरोना आंनि डिटेल्सखौ नै जेबो नङा आं जेबो ब्लार खालामा आरोना बिसिबाय आरोना नै ओरैजाय ओमफ्राय बियो नै स्पिड पस्टजों फैनाय जादों आरोना नै स्पिड पस्टजों ओमफ्राय बेखौ आङो 6 दिनावनो सफैदों आरोना बे आसरित ना आं मोनथिफेरामोन 6 दिनावनो सफैगोन होननानै आं आसा गैयामोन 15-20 एबा मास मोनसेसो लागोन सानदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो 6 दिनजोंनो सफैदों माने आङो 4 थारिखआव एप्लाइ खालामदों ओमफ्राय 10 थारिखआवनो पस्टआव सफैदों आरोना ओमफ्राय 11 थारिखआव पस्टना रिसिभ खालामबाय पस्टनि उनाव पस्ट मास्टारा रिसिभ खालामबाय पस्ट मास्टारनि उनाव आरो पस्टना रिसिभ खालामफिनबाय ओमफ्राय आं बेखौ 12 थारिखआव आङो रिसिभ खालामनो मोनबाय आरोना लोगोफोर बिराद जल्दि सफैदों आरोना लोगोफोर स' लोगोफोर आं दायो आनबक्सिं खालामनोसै नोंथांमोननो नायलांबाय थादों आरोना ओरै बिसिबाय दायो बे सिङाव मा दङ नै नायदो आरोना नै नै गाबाय आरोना ओमफ्राय ओरै बेसेबां नांगौ नै ओरै बेसेबां नांगौ ओरै अल्डाव मिथिनायनि माबा दंखायो नै फिसा ओरै दंखायो आरोना नै बिसिनायनि नै नायना लादो नै बिदि फिसा दंखायो आरो ओमफ्राय आं दासिमबो बेखौ भेरिफिकेसन खालामाखै आरोना एड्रेस भेरिफिकेसन बेखौ होबासो माने कमप्लिट जायो आरोना एड्रेस भेरिफिकेसना ओमफ्य नै बिसिबाय या ना So लोगोफोर wow खोन्थाया
खोन्थाया नै बिदि दङ नै बिदि ना मिलांनायसो आरोना स' लोगोफोर नोंथांमोन खोन्थानाङा नै आंनि गुगोल एडसेन्स पिनखौ आं नायग्रोगोन ना मागोन आं नायग्रोबा आरोना लोगोफोर नै नायदो नुबायना गुगोल एडसेन्स पिन नङा होमबा नै 163181 ना दायो आं गुगोल एडसेन्स पिनखौ मोनबाय आं जोबोद हेपि आरोना बे जाबाय नोंथांमोननि अननाय आरो मदद होनायनि गेजेरजों आं दायो बे गुगोल एडसेन्स पिनखौ मोननो हाबाय 25 जुनाव आङो इउट्युबखौ आं साइन इन खालामदोंमोन ओमफ्राय आङो भिडिअखौ आं माब्ला हगारनाय एबा आपल'ड खालामनाय जादोंमोन बा आगस्ट 3 तारिखाव आङो फार्स्ट हगारनाय जादों आरोना ओमफ्राय आंनि मनिटाइजआ बेसे गोबाव लाया नोंथांमोना खोनासंलांदों आंनि भिडिअनि गेजेरजों आरोना आंनि इउट्युब साइन इन खालामनाया जाहैबाय 25 तारिख जुनाव 2022 नि जुनाव आङो खालामदोंमोन आरोना इउट्युब साइन इनखौ ओमफ्राय आङो भिडिअखौ माब्ला आपल'ड खालामजेना होनना बुङोब्ला आगस्ट 3 तारिखाव आङो फार्स्ट आपल'ड खालामजेनदोंमोन नोंथांमोना आंनि भिडिअआव नायब्लानो नुगोन आरोना आं मा तारिखाव हगारजेनामोन नङा होमबा ओमफ्राय आंनि मनिटाइजेसना माब्ला जायामोन मास मोननै फुरा लादों आरोना माने आङो आगस्ट 3 तारिखाव हगारबाय ओमफ्राय आगस्ट सेप्तेम्बर अक्ट'बरनि 4 तारिखाव आङो मनिटाइजेसनखौ एप्लाइ खालामदोंमोन आरोना लोगोफोर मास मोननै लादों नोंथांमोना बेसे लादों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय जायफोरा इउटुबार लोगो नोंथांमोना खिन्थाहरदो ओमफ्राय आंनो मास मोननै सम नांदों आरोना लोगोफोर मास मोननै आगस्टआव आङो भिडिअ खालामजेनबाय ओमफ्राय सेप्तेम्बर अक्ट'बरनि 4 तारिखाव आङो बे गुगोल एडसेन्स मनिटाइजेसनखौ आं एप्लाइ खालामनो मोन्दों आरोना लोगोफोर सापर्ट खालामनायदो लोगोफोर अननानै ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअआथ' जोबोद बोरिं जायो नङा होमब्ला जाबा दाजा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाबा जुबाब्लाबो नायबोबाय अनसायबोबाय सापर्ट खालामबोबाय दिनैसिम आंनि बे गुगोल एडसेन्स पिन मोनफुंनायाव नोंथांमोनहा मदद होबाय नोंथांमोननि मदद आरो अननायजोंसो आं बे गुगोल एडसेन्स पिनखौ मोननो हाबाय नोंथांमोननि अननाय आरो मदद नङामोनब्ला आङो बे गुगोल एडसेन्स पिनखौ मोननो हानाय नङामोन आं सानदोंमोन जे आङो साक्सेस जानाय नङामोन ओमफ्राय आं बिराद बोरिं थाबाय थादोंमोन जेब्ला मनिटाइजेसन जानाय लोगो लोगोनो आं गुगोल एडसेन्स पिनखौ आङो फैगोन सानदोंमोन नाथाय गुगोल एडसेन्स पिन फैनो थाखाय $10 नांगौ आरोना लोगोफोर $10 उनावसो गुगोल एडसेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो मोनो आंलाय सानदों मा मनिटाइजेसन जानाय लोगो लोगोनो गुगोल एडसेन्स पिनाबो 15 दिन एबा 20 एबा 30 मास मोनसेनि गेजेरावनो फैगोन होननानै आं आसा खालामदोंमोन आरोना ओमफ्राय नाथाय बिदि नङा माने आङो गुबुनफोरनि इउट्युब चेनेलावबो नायखादोंमोन गुगोल एडसेन्स पिना मारै जायो बेजों मारै खालामो मारै फैयो होननानै ओमफ्राय बेयावबो होनाय दंखायो आरोना $10 जोंसो एप्लाइ खालामनो मोनो माने अपसन फैयो आरोना ओमफ्राय आंनावबो $10 जानाय लोगो लोगोनो आंनावबो अपसन फैनानै आङो 4 मे 2023 आव आंबो एप्लाइ खालामनो मोनबाय आरोना ओमफ्राय आङो भिडिअ खालामालासे बिराद गोबाव थाबदों आरोना लोगोफोर मनिटाइजेसन जानाय लोगो लोगोनो गुगोल एडसेन्स पिना मानो फैदिया 15 मास मोनसे 15 दिन मास मोनसे गाहाम जालायलांबाय मानो फैदिया होननानै आं बिराद बोरिं आं बिराद गोसोआव दुखु नांबाय थाबाय आरोना ओमफ्राय इउट्युबावबो नायबाय $10 जोंसो गुगोल एडसेन्स पिना एप्लाइ खालामनो मोनो होननानै $10 जाब्लासो ओमफ्राय $10 जानाय लोगो लोगो आं एप्लाइ खालामनो मोनबाय ओमफ्राय नै दायो आंनि गुगोल एडसेन्स पिना 4 तारिखनिफ्राय 10 तारिखाव फैदोंमोन 4, 5, 6, 7, 8, 9, 10 6 दिनल' लादों आरोना बियो ओमफ्राय आं 12 तारिखाव रिसिभ खालामदों आरोना ओमफ्राय दिनैसो भिडिअ खालामनो सम मोनदों दिनै 26 तारिख आरोना लोगोफोर आं दा भिडिअ खालामबाय थानाय समाव स' लोगोफोर आं दायो जोबोद हेपि नांबाय $10 जायाबा गुगोल एडसेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो हाया आरोना लोगोफोर $10 नांथारगोन $10 खमाव गुगोल एडसेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा स' बेनोसै लोगोफोर भिडिअआ नोंथांमोननि अननाय आरो मददजों आङो दायो गुगोल एडसेन्स पिनखौ मोनफुंनो हाबाय नोंथांमोना खनसे नायना लाबोदो आरोना नै 163181 दायो आं बेखौ भेरिफिकेसन एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट खालामना लानाय जासिगोन आरोना लोगोफोर खुनु खोथा गैया आरोना आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों गावसिना हो साबस्क्राइब खालाम नोंथांमोननि अननाय आरो मददजों आङो इयुनाव आङो जाहाथे मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ खालामनो हाथों नोंथांमोननि अननाय आरो मददजों स' बेखौनो आं मिजिं थिबाय आरो स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ सापर्ट खालामबाय था आंनि चेनेलखौ सापर्ट खालामबाय था आङो बिदिनो मोजां भिडिअ खालामनो नाजासिगोन एबा नाजालांबाय थानो नाजागोन माने आङो बारा एक्सपिरियेन्स गैया इउटुबाव फैदोंब्लाबो माने आङो बारा नोंथांमोननो एन्टारटेन एबा मेसेज होनो हानाय आंहा दासिमबो
माबा गैथ'आ आरोना बारा टेकनिक एबा कन्टेन्ट लाबोनो रोंथ'वाखै माने लाबोनो नाजागोन लासै लासैनो नङा होमबा माने लासैसो माने जालांनो नाजागोन आरोना ओमफ्राय लासै लासैनो बहाथाय फटकफोर जाजोबगोन नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौनो आं बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै आं फोसावबाय आरो लोगोफोर बाय बाय